खुलुमबाय बड'लेण्ड अपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट न्युज आपडेटआनो जाहैबाय 10,000 रां घुस लानानै हमजाबाय बिजेपिनि सासे दैदेनगिरिया। कार्बि आंलं बिजेपिआव सुनि नांदों। साननैसो सिगां घुस लानाय भिडिअ'आ भाइराल जानायाव सोमावग्लांलांदोंमोन कार्बि आंलं हाजोनि राजखान्थियाव। सरजाब जाफादों कार्बि आंलं परिषदनि गोबां दैदेनगिरिफोरनि मुं। बे खेबाव हाब्राखाताव घुस लानानै हमजाबाय सासे बिजेपिनि दैदेनगिरि पिसिडिसिनि गाहाय युसु खेमफ्राया। हाब्राखात सियामगुरि बाजारनिफ्राय हमजादों खेमफ्राया। कार्बि आंलं जिल्लानि पुलिस एन्टि करप्शननि दैदेननायाव खेमफ्राया हमजादों। युसु खेमफ्राय आरो बिनि लोगोफोरनि बेरेखा गुबुन गुबुन सरकारि बिथांखिफोरनि मुङाव घुस लानायनि अजद दं। पिएमजिएसवाइ बिथांखिनि रां होनायनि मुङाव 10,000 रां घुस लादोंमोन। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा खनसिं रंपाइनि खाथि सोमोन्दोनि जायो हमजानाय युसु खेमफ्राया। नैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों हाग्रामा महिलारिया BPF दोलोखौ बिफानि सम्पति बादि बाहायदों। बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय मोनब्रै बियाबखौ लानानै बर' बारिया मोनसे सोलायनायनि सुबुं गमायाव UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि BPFनि गोबां दैदेनगिरिफोरा BJPआव हाबफैनायनि जाहोनानो जादों BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया BPF दोलोखौ गावनि बिफानि सम्पति बादि बाहायदों। गावनि गोसो बायदि बाहायनानै हाग्रामा महिलारिया सरकार दानानै जेसेबां जाख्ल'दों बेनि फिथाइ महरै मोनगासिनो दं। हाग्रामानि दादागिरिया दा सोलिला बेखौ बिथांनि हान्जानिफ्रा मिथिबाय। बेनिखायनो दा बेजों गोबां लोगोफोरा BJP फारसे लामा लाबाय होननानै फोरमायो। UPPL दोलोखौ गासैबो थाखोनि रायजो राजाफ्रा बजबदों। बेनिखायनो बे खेबाव UPPL दोलोआ BPF दोलोखौ फेजेननानै सरकार दानो थांगासिनो होननानै प्रमद बर'आ बुंथियो। थामथियाव दङ चिरांनि गरसिंपारायाव गंसे गलायाव अर खामदों। राजखान्थियारि लोब्बा थानायनि सन्देह। BTC बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि फैनायजों लोगोसे राजखान्थिनि दोहौआ बारानिफ्राय बारा जानो हमदोंसै। चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय गरसिंपारा गामियाव फुसा उराव मुंनि सासे गोरिब सुबुंनि साहा गलाखौ सोरबा सिनाय मोनै लांसुनियाफोरा इनायै अरजों सावनानै गालाङो। जाय गलायाव गेस सिलिन्डारजों लोगोसे गलानि गुबुन गुबुन मुवाफोरा खामनानै सेवहांगार जायो। जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनो थाखाय गला बिगोमा फुसा उरावआ रुनिखाता पुलिस थानायाव केस होदों। बे जाथायखौ लानानै गला बिगोमा फुसा उरावआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बे जाथायजों लोब्बा थानाय जायखिजाया दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनो पुलिस बिफानखौ खावलायदों। ब्रैथियाव दङ 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ लकेल बन्द फोसावदों। BTC मावख'निफ्राय बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 14 नभेम्बर खालारखौ हालामारि बन्द महरै फोसावदों। बेजों लोगोसे फैगौ 14 नभेम्बर समबार खालि BTC हालामनि गासै सरकारि आरो सरकारि नङै फसंथानफोरा बन्द थागोन। मख'नो गोनांदि थांनाय 1952 मायथाइनि 14 नभेम्बर खालार खालि बोखावजायै गवालपारा जिल्लानि बासुगाव गावबारियाव बर' थुनलाइ आफादा जोनोम मोनदोंमोन। जोनोमनि उननिफ्रायनो बर' हारिनि राव थुनलाइ जौगानाय बिथिङाव खामानि मावबोनाय बे गौथुमखौ बिगोमा महरै मानिबोदों। गुबुन फारसेथिं बेफोरबायदि हारिनि मोनसे गिदिरथार जोनोम सान फालिनायखौ आसाम सरकारनिफ्राय BTCनि बाहेराव बन्द फोसावनायखौ नुनो मोननाय जायाखै। बाथियाव दङ गागि खौरांगिरि पराग भैयारोंसारिनि सायाव CIDखौ नायबिजिरनो बिथोन। गागि खौरांगिरि पराग भैयारोंसारिखौ नायबिजिरनो CIDनि आखायाव गथायबाय। आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ CIDनि आखायाव नायबिजिरनो गथायबाय। खौरांगिरि पराग भैयाया माबोरै बेफोरबायदि रुंसारि जानांगौ जाखो बेनि गासै जाथायखौ नायबिजिरगोन CIDनि हान्जाया। मख'नो गोनांदि थांनाय 11 नभेम्बर बुधबार खालि मोनाबिलि समाव जादोंमोन बे जाथाया। गंसे टाटा DI गारिया सौग्रावदोंमोन खौरांगिरि पराग भैयाखौ। 12 नभेम्बर खालि फुंबिलि समाव जोबथाहांबोदोंमोन खौरांगिरि पराग भैयाया। बे समाव जाथाय खालामनाय गारिजों लोगोसे ड्राइभार आरो हेन्डिमेनखौबो पुलिसा हमनो मोनबाय। हमनो मोननाय गारिनि नाम्बारा AS23BC 7881। खौरांगिरि रुंसारि जानायनि हेंथायै रायजो नाङैनो सोमावसारनायनि उनाव गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ CIDनि आखायाव नायबिजिरनायनि बिबानखौ गथायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।